दा 80थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै 9 आगस्टनिफ्राय 17 आगस्टसिम मोनसे हाबाफारि जायखौ आजादी का अमृत महोत्सवजों लानानै हर घर तिरंगा मोनसे हाबाफारि जाय हाबाफारिया 2022 निफ्राय जागायजेनदों। दा बे हाबाफारिखौ भारत सरकारा फोसावनायनि जाहोनानो जाहैबाय भारतनि जोंनि ट्राइकालार जि फिरफिला बे फिरफिलाखौ मोनथिहोनाय बांनि इम्पर्टेन्सखौ बयनिबो सिगाङाव मोनथिहोनाय माने गोबाङानो फिरफिलाखौ जास्ट ओरैनो लाइटलि मोनसे लायो आरोखि। दा बेखौ जों गामि गामि न'खर न'खर मोनफ्रोमबो जायगायाव जेरैबो जाहाथे बेनि सोमोन्दै मोजां मिथिहोनो हायो बेखौ जाहाथे गोसारहोनो हायो बेनि थाखायनो मिनिस्ट्रि अफ कालचारा आरो भारत सरकारानो टटेल लादों। दा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ बेखौ फालियो आरोखि। बे हिसाबैनो मिनिस्ट्रि अफ कालचारनि नर्थ इस्टार्न कालचार सेन्टाराबो मोनसे बाहागो हिसाबै लानानै आसामाव आरो नर्थ इस्टआव गासै गोबां जायगाफ्रावनो खालामहोदों। बेनि बाहागो हिसाबैनो आंनिसिम मोनसे सफैदों। जोङो लोरगि थियेटार ग्रुपसिम मोनसे सफैनाय जादों। बेवहाय जाहैबाय जोङो क'क्राझाराव मोनसे बे एवारनेस प्रग्रामखौ खालामनांगौ हर घर तिरंगानि सायाव। दा बे हाबाफारि हिसाबै जोङो बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बनसुनि हेफाजाब लाफादों। ज' बिथांमोनखौ लाफानानै तितागुरि हाइ स्कुलाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। आरो बे सानसेनि हाबाफारियाव मेहेरगोनां हाबाफारियाव जोङो दिनै फिरफिलानि सायाव बिबुंथि लाखिनाय जोंनियाव गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन जोंनि क'क्राझारनि कालचार डेभेलपमेन्ट अफिसार जितेन कुमार दास सार आरो लोगोसे दंमोन जोंनि नेसनेल करिय'ग्राफार राजेश बर' बनसुनि दैदेनगिरि बिथांमोन लोरगि थियेटार ग्रुपनि मानगोनां आफादगिरि आरो जोंनि तितागुरि हाइ स्कुलनिनो मानगोनां गाहाय फोरोंगिरि मेडाम बिथांजों लोगोसे बिथांनि स्टाफफोर गासिबो आरो लोरगि थियेटार ग्रुपनि आर्टिस्टफोरजों लोगोसे बिनि तितागुरि हाइ स्कुलनि फरायसा बिथांमोन बयबो बाहागो लादों। आरो बे हाबाफारियाव जोंहा सेल्फि पइन्ट दोननाय जादों मोनसे इन्सट्राक्सन बायदि बेखौ सेल्फि लानानै बयबो गावबागाव फेसबुकआव आपल'ड होनो हागोन। हेशटेग मिनिस्ट्रि अफ कालचार हेशटेग पिएमअ हेशटेग राष्ट्रपति गासिबो होनानै जेखिनि हारि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेखिनि दं बे हेशटेग होनो हागोन। आरो लोगोसे मोनसे लिंक दंखायो पर्टेल दङ बे पर्टेलाव गावबागाव आपल'ड होनो हायो मोनसे सेल्फि लानानै आरोखि। अब्ला सार्टिफिकेटबो फैयो आरो बे रेजिस्ट्रेसन जानानै थाहैयो आरोखि। बेखौ मबाइल नाम्बार नांगौ बेखौ खालामनायाव रेजिस्ट्रेसन खालामनायाव। दा बेहाय गाबोन 80थि भारत उदांस्रि सान। दा दिनै बेनि सिगां जों लादों सानसे सिगांनो दिनै 14 आगस्ट खालि लाबाय। बे हाबाफारियाव जोंहा गिबियावनो जोङो बर'नि सुबुं मोसानाय दिन्थिफुंनाय जादों बागुरुम्बा जोंनि जाय बावैसो सिगां बागुरुम्बा मोसानाय जाय बुहुमनाङै जों मुंदांखा जादों। 10,000नि बारा बांसिन मोसानानै बर' हजाय स्टेडियामाव बेवहाय जों मोसानानै बिराद समायना रमायना मोसानानै जाय मोसानायखौ दिन्थिनायनि उनाव बुहुमनाङैनो हाबाफारिया वर्ल्ड रेकर्ड नङाबाबो बुहुमनाङैनो गोसारदों फेमास जादों जेरैबो मिथिजादों। बिबिसिनि बोसोरनि बेस्ट 9था फटकनि गेजेराव 2थि नाम्बाराव गोलैनो हानाय फटक जादों मोनसे। आरो बिनिफ्राय जाय बे प्रग्रामखौ दैदेनदोंमोन मानगोनां डाइरेक्टर राहुल देबदास कालचार एफेयार्सनि बिथाङा मोनसे एवार्ड मोनदों दाखालि कर्मश्री एवार्ड मोनदों आरोखि बे बागुरुम्बा दोहौखौ मावनायनि थाखायनो। आरो बेखायनो जोंहा बिराद गोजोनथाव। दा बे मोसानाय आयदाखौबो जों बेयाव दिन्थिदों। बेनिफ्राय जोङो ना गुरनाय मोसानाय लोगोसे जोंनि भारतनि नेशनेल सं बन्दे मातरम बे बन्दे मातरमखौबो जों बेहाय मोसानानै दिन्थिदों। लोरगि थियेटार ग्रुपनि आर्टिस्ट बिथांमोना सिनियर आर्टिस्ट मिलायनानै जयैनो बे मेथाइजों बिराद समायना रमायना मिथिनानै दिन्थिफुंदों। लोगोसे जोबथारनायाव नेशनेल एन्थेम जन' गण'खौ जोङो सेरजा दामनायजों सिफुं दामनायजों लोगोसे बयबो खननानै हाबाफारिखौ फोजोबनायजों बयबो साफ्रोमबो आलासि बिथांमोनजों लोगोसे आरो जोंनि मानगोनां फोरोंगिरि बिथांमोन स्टुडेन्ट बिथांमोन बयबो सेल्फि लानानै दा गावबागाव आपल'ड होलायगोन बयबो लादों। बेखिनियानो आरो दिनै हाबाफारिया।